खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो जिखिनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियावनो दं, भारतनि माहारियारि आदारा मा? अपसनाव दं ए रुटि, बि ओंखाम, सि खिचड़ी, डि पराठा। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि खिचड़ी। नैथियाव दं, बबे हादरनि मानसिफोरा सबसे खम बेमार जायो? अपसनाव दं ए भारत, बि चीन, सि जापान, डि आमेरिका। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि आमेरिका। थामथियाव दं, बासि खुगाजों दै लोङोब्ला माबे बेमारा खारो? अपसनाव दं ए अन्थाइ, बि केन्सार, सि किडनि, डि जन्दिस। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि किडनि। ब्रैथियाव दं, बबे फिथाइखौ जायोब्ला मेलेमा गोख्रों जायो? अपसनाव दं ए आपेल, बि थालिर, सि दालिम, डि मोदोमफुल। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि दालिम। बाथियाव दं, बबे जिबौआ बासा बानायना थायो? अपसनाव दं ए अजगर, बि बामोन, सि खालादारास, डि किंकब्रा। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि किंकब्रा। दथियाव दं, मानसि सोलेरनि बबे अंगआव गोलोमदै ओंखारा? अपसनाव दं ए गन्थं, बि खोमा, सि गुस्थि, डि बिखुं। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि गुस्थि। स्निथियाव दं, बबे हादराव मागियोब्ला जेल जानांगौ? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि जापान, डि आमेरिका। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि जापान। दाइनथियाव दं, मोनसे सिगारेट सोबनायनि उनाव मानसिनि आयुआ बेसे खमायो? अपसनाव दं ए 2 मिनिट, बि 4 मिनिट, सि 6 मिनिट, डि 10 मिनिट। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि 6 मिनिट। गुथियाव दं, बुहुमाव सबसे बांसिन भेजिटेरियान मानसिफ्रा बबे हादराव थायो? अपसनाव दं ए भारत, बि नेपाल, सि जापान, डि आमेरिका। बेनि थार फिननायानो जाहैबाय ए भारत। जोबथा आरो जिथि सोंथियाव दं, बबे हादराव मैदेरखौ बुथारोब्ला थैनायनि साजा होनाय जायो? अपसनाव दं ए भारत, बि श्रीलंका, सि बांलादेश, डि अस्ट्रेलिया। बेनि थार फिननायानो जाहैबाय बि श्रीलंका।